ट्राफिक जायगायाव भिडिअ बानायनाङा जेरै हमनानै ला मेन रडफोराव भिडिअ बानायनाङा आरो मन्दिरफ्राव थांनानै भिडिअ बानायनाङा लोगोसे सोरनिबा हाबा मरा खालामजादोंबा बेयाव भिडिअ बानायनाङा सोरबा स्टेन्डफोर जानाय दङबा बेखौ अकस्मातै भिडिअ क्लिप खालामनाङा ट्राफिक जायगायाव आरोना लोगोफोर गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो खनसे बरायना थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेलाव लोगोफोरना आं दिनै मोननै आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थामा जाबाय लोगोसे आरो भिडिअखौ लाइक खालामना हो आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना निजिनो बर' हारिनि जेनेबा फिसा होननानै लोगोफोर दिनै आङो मोनसे आपडेट फार्स्टआवनो लाना फैदों आरोना लोगोफोर प्रिया बसुमतारीनि बिखय आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों प्रिया बसुमतारीनि भिडिअखौ आं दानि फुङाव नुदों आरोना ओरैबायदि माने गाज्रि भिडिअ नुदों माने फुङाव माने आङो उथियोब्ला फेसबुकखौ नायखायो नालाय डाइरेक्ट मर्निंआवनो बेयाव माने मोननै भिडिअ मोनदों आरोना आं दा प्रिया बसुमतारीनि बिखय फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों प्रिया बसुमतारीया ओरैबायदि गाज्रि भिडिअ आपल'ड खालामदो थ' माने नायथाव बाथ्रा आरो गावनि गाननायानो जियानो गैया बडिसानो गैया जिबायदि माने एकदम लरग'खौ भिडिअ बानायदों माने इयो ओरैबायदि माने जोंनि बर' सिख्लाफ्रा ओरैबायदि माने भाइरेल जानो लुगैबाय थाग्रा जाबाय नङाब्रा माबायदि आंलाय लोगोफोर इदिबा थ' माने लासिं सिं नोङो बर' दख'नाखौनो दा गान बेलेग ड्रेसखौनो गान लंपेन्टआनो जा सुइजारानो जा जि बुस्थु नोङो ड्रेसखौनो गान जोंनि बर'नि कालारखौ जों नायबा सिनायखायो टाइटेल जा बेलेग नाम ला फेसबुकआव थेवबो जों सिनाय मानसि गैखाया निजिन्थिखौ जों सिनायखायो बेनिखायनो आं बुङो माने बेफोरबायदि गाज्रि भिडिअ हगारनाङा उन्दै गथ'फ्रा नुयोब्ला इयुननिफ्रा गाज्रि जालाङो बेखौनो जों सिगांनिफ्राय बुंबाय थादों आरो मानसिफ्रा माने बारानि सायाव बारासो खालामबाय थादों भाइरेल भिडिअ बेल' नङालै भाइरेल भिडिअखौ मोजां कन्टेन्ट लाबाबो माने भाइरेल जायो आरोना बेखौ मानो बुजिया आरो बे मोनसे आपडेट थांबाय आरोना लोगोफोरा मोनसे आपडेट लानानै फैबावदो जोंहा बेंगलराव थानाय रनजित बसुमतारीया दाखालि बावै माने देवबारखालि खामानिया सुथि जायो नालाय देवबारखालि माने गाव माने शुट खालामनो थांदोंमोन जाहैदों मानोना भिडिअ रेकर्डिं खालामनो थांदों माने मोनसे मन्दिराव बेयाव माने भिडिअ रेकर्डिं माने गोजौ गाखोनानै भिडिअ रेकर्डिं खालामबाय थानायाव साथाम सेंग्रा सिख्ला होनना बुंदों इयो दा जा फंबाया दा भिडिअखौ नायनो नागिरदों फंबाया बुंनायबा सेंग्रा सिख्ला साथामा माने बिनि मबाइलखौ सेख'नानै आरो भिडिअ क्लिपखौ भिडिअ रेकर्ड खालामनायखौ दाननानै लोगोसे फट' खेबनानै बे गावनि माइक्र'फन थायोना माइक्र'फनखौ सेख'नानै बेखौ जोग्ले बुग्लिना थांनानै माने आरो फट' खेबना लांबोदों जाहैदों आरोना बिराद गिख्रंथावनि बाथ्रा आं बेखौनो बुंनो सानो रनजित बसुमतारी मैया रनजित बसुमतारी फंबायनि सायावहाय जिबायदि घटना जालांबाय दा बे खोथाखौ आङो मिथिनानै गोसोआवहाय बिराद दुखु मोनदों दा बिथाङा सासे इउटुबार दा इउटुबनि थाखाय ब्लग भिडिअ खालामो एबा भिडिअ खालामनो थाङो आरो दानि गेजेरावहाय गोबां माखासे मानसिफ्रानो मिथिखागौ गोबां माखासे मानसिफ्रानो एबा इउटुबार जाबाय एबा इउटुबनि थाखाय भिडिअ खालामो दा मैया बिथाङा सानडेयावहाय बयहाबो डिउटि फ्रि थायो एबा हयथ' बिथाङा ब्लग भिडिअ खालामनो थांदोंमोन एबा गंसे मन्दिरावहाय दा बिथाङा मन्दिर सानिफ्राय भिडिअ खालामहरबाय थानायाव गाहायनिफ्राय माने सेंग्रा सिख्ला एबा साथाम मानसि फैदोंमोन दा बिथांखौ एबा बैसोर मानसिया एबा गावसोरखौसो भिडिअ खालामदों होननानै दोखो बुनानै थांबाय एबा बिथांनि माखासे माइक्र' लानानै थांबाय भिडिअखौबो डिलिट खालामना थांबाय दा बे खोथाखौ बिराद दुखु मोनदों आङो लोगोफोर जोंनि गेजेरावहाय जेसेबांखिनि बिदेशाव दङ एबा गोबां माखासे इउटुबार दङ एबा फेसबुक सालायगिरि बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम लोगोफोर बयबो शेयार खालाम जाहाथे गिदिर इउटुबारफोरनि सायावबो बे भिडिअ मोनहैयो आरो ओरैबायदि मोनसे खोथा शेयार खालामबावदों बिथाङा दा बिथांखौहाय फट' खेबना लांदों दा बिथांनि सायावहाय बिसोर माबा मोनसेबो खालामनो हागौ खुनु माने भरसा गैया आरो बेंगलरावहाय बिसोरनि माखासे मानसिफोरखौ मिथिखागौ बिराद गाज्रि ओरैजानि आबहावाफ्रा दा बिसोरो माबा मोनसे रिएक्सनबो लानो हागौ बिथांखौ फट' खेबना लांदों होनना बुंदों लोगोफोर जानाखि जोंनि बाहेराव जिथुनिखि मानसिफोर दंफैयो जायगाफोरा एरियाफ्रा मोजां जाना मा जानो लोगोफोर नङा होमबा लोगोफोर दा हमना लानानै आंनि जायगाफोरखौ नायना लानाय बिराद मोजां आरो आंबो दा नाथुर फख्रि संफैयो बेफोरबायदि नुनानै जेनेबा जोंनि दा इयावथ' जेबो माने गिनांगौ बाथ्रा गैया लोगोफोरना भिडिअ बानायनायावथ' जेबो माबा खमि जाया जेनेबा जायगानि एरियानि डेभलपमेन्टफोरखौसो देखायनाय जायो आरोना बिसोर मा सानखो बिसोरथ' जेनेबा हिन्दी बारा रोंखाया नालाय तेलुगु मानसि जिखुनु हमना ला मालयालम कानाडा बहुत मानसि मिक्स मानसिफोर थायो बेफोर माने तेलुगुफोरा माने हिन्दी बांसिन रोंखाया नालाय गाव बुंदों आं भिडिअ शुटसो खालामदो ब्लग भिडिअसो खालामदो होनना बुंनायाव माने बे जानांगौ बै साथाम मानसिया माने उल्था माने बेलेगसो बुजिनानै बिथांखौ माने बुनाय जादों खोमा आरोना आंनिबा ओंखायनो आं बेखौनो बुङो माने ट्राफिक जायगायाव भिडिअखौ बानायनाङा माबायदि ट्राफिक थायो होनना बुङोब्ला माने जोंनि निजिनि जायगा बेलेग खोन्था ट्राफिक जायगायानो जाहैबाय जेनेबा सोरबा मेन रडफ्राव लामाफोराव एक्सिडेन्ट जानानै थानायफोरखौ थैला लाला जानायफोरखौ नों भिडिअ खेबनानै होनानै खालामोब्ला नोंसोर गोरों बायदि जायोब्ला इयावबो नोंहाबो एसे खैफोद जागोन आरो दै लोगोफोर आं बायरा बाथ्रा बुंखायो आरो लोगोफोर नोंनि लोगोआनो थाथो जेनेबा आं नोंखौनो लिंबाय बिसोरनि हाबायाव बेयाव थाङोब्लाबा डान्स खालामनायफोरखौ जेनेबा मोसानायफोरखौ आं इउटुबार सानना लानानैनो भिडिअ बानायलायोबा बै खाथिनि मानसिफोराबो माने
बेलेग हारियानो मायफोर साहसनि भिडिअ बानायदों होननानै नोजोर होग्रा मानसिबो थायो आरो प्राइभेट जायगा मोननाय जाबाय आरो लोगोसे बेयाव बाजारफोराव थांनानै बिसोरनि बाजारफोराव थांनानै दुगा दुगा भिडिअ बानायनायखौ गारबानो जाबाय आरो मानो होनोब्ला आंनि बुंनाया सोरनिबा थाखाय मिलायनोबो हागौ सोरनिबा थाखाय खहाबो जानो हागौ आरो दै लोगोफोर सोरबा गाज्रिबो मोननो हागौ आरो जेनेबा बेफोरनि थाखाय मानो होनब्ला नों बे समाव मबाइलाव मोनबाबो जानो हागौ आरो ओरैबायदि डेन्जार जायगाफोर आरो बेनिखायनो माने ट्राइफिक जायगायाव भिडिअ बानायनायखौ गारबानो जाबाय बेफोर जायगायावसो दै जोंनि आसाम जायगाफोरावबाथ' जेबो नङाबो आरो ना आं बेखौनो बुङो आरो ना रन्जित बसुमतारीखौ जा फंबायखौ फट' क्लिक खालामना लाना थांदोंब्ला गिनांगौ गैयालै जेबो नङा बिसोर जेबो एक्सन लानो हाया मिथिबायना जेबो एक्सन लानाया जेबो गिनांगौ दरकार गैया लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सोरबा गोदानफोर फैदोंब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगोफोर आं एसेनो दोनथ'नाय जाबाय आं लास्टआव बेखौनो बुंनो सानोखि जोंनि रन्जत दैमारि सारजों जेसेबांखि जेलाव दङ जोंनि बर'फोरा एक्स एनडिबिफोरा बिसोरखौ आङो थाबैनो उदां जागोनखौ आं मिजिंथिनाय दङ आं आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबबाय थागोन जै बर' हारिनि एसेनोसै